Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आरोबाव आंनि गोदान मोनसे भिडिअ गासैखौबो खुलुमहरनाय थाबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाबाय आं नोंथांमोनखौ जों थानाय जायगा एबा कलपाकम टाउनशिप CISF कल'निखौ आं दिनै नोंथांमोनखौ देखायनो नागिरदों। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोनखौ आं आसा खालामनाय थाबाय बायालासिनो। थ'दो बिदिब्ला आङो गोबाव खालामालासिनो भिडिअखौ स्टार्ट खालामसै ना मा बुङो लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय आरो। ओमफ्राय दा जों रुमनिफ्राय ओंखारलांबाय। नै बै टार्निं ओरैजाय नुहुरनाया नै बिथिंजाय CISF केम्प दङ आरो। ओमफ्राय बेजों जों टार्निं खालामनानै सिधानो कल'नि सिंनि हाइवेजों थांगासिनो दङ। मा होनो मेन गेटखै थांगासिनो आरोना। ओरैनोथ' गेटआ बहुद दङ, मोनथाम मोनब्रैसोबां दङ गेटआ। बाट जेथिंबो हाबबोनो हायो आरो, मोनब्रै मोनबा इदि बेयावबो गासैबो जोंनि CISFआनो डिउटि खालामजोबो आरो। ओमफ्राय दा जोङो थांगासिनो दङ, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय आरोना। स' लोगोफोर नै जोङो दा मेन गेट मोनसिगोन। आङो नैबे दालाङाव दसे थाथ'बाय आरो, बिराद मोजां नाङो आरोना बेयाव आंखौ। ओंखायनो आङो हासबेन्डखौ बुंनानै एसे थाथ'नानै फट' लाबाय आरोना, फट' दिखांजाबाय। ओमफ्राय दा जोङो नोंथांखौ देखायनोसै आरो थांनोसै। ओमफ्रायो बेजों दसे थांबानो मेन गेट मोनसिगोन जोङो। ओमफ्राय मेन गेट बारनानैबो नोंथांमोनखौ तामिल गामिखौ देखायगोन आरो, नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय।
स' लोगोफोरनो जों दा फैयै मेन गेट मोनसिगोन। बैनो नुहुरबायानो मेन गेटखौ नैलाय मोनसिगोन। नैबे स्टल लिरनाय नैबेनो मेन गेट, बेयाव CISF फोरबो डिउटि थायो आरोना। ओमफ्रायो नै बेखौ बारबोनानैबो नै जों दा तामिल गामियावहा फैबाय आरो। सानदे मोनना जोङो फैखालि, ओमफ्राय सानदेबाथाय मार्केट जायो आरो इथिंजाय थांबाथाय बिराद भिर मोनो आरोना। ओमफ्राय इथिंजाय जोङो बहुत भिरखाय थांदिया, बेयाव माने सानदेबाथाय मार्केट जायो नालाय CISF नि बे प्लानावहा माने बिराद लेबारफोर खामानि मावनाय दङ ना, बिसोर माने पुरा माने सुटि मोनो नालाय सानदेयावहा ओंखारबोजोबो आरोना। हौवासा गोजा नुगोन आरोना, हौवा मानसि गोजा नुगोन आरोना बे मार्केटआवहा। ओंखायनो माने हासबेन्डआ ओमफ्राय आंखौ लांदो आरोना इथिंजाय, हौवाफोर गोजा दङ इथि थाङा इदि होननानै। ओमफ्राय ओरैजाय मार्केटनि सेरजोंनो टार्निं मोनसेजों ओरैजाय लेफ्ट साइडजों फैबाय आरो। ओमफ्राय ओरैजाय नैबै बिल्डिं फिसा नुहुरनाया इयो मा होनो पुदुपेटनाम पुलिस स्टेसन आरोना इयो। जों दा जेनेबा तामिलनाडुनिनो सेंगालपेटु होननाय डिस्ट्रिक्टनि मोनसे पुदुपेटनाम होननाय एरियायावहा थायो आरोना। ओमफ्रायो बैयो माबामोन आरोना पुलिस स्टेसन। ओमफ्राय ओरैजाय जों गिदिंबोबाय बेजों खाथियाव, ओमफ्राय बिच दं आरोना। बिराद मोजां नाङो आरोना, जायगाया बिराद समायनाथार आरोना, बेरायबाय थानो गोसो जायो। ओमफ्राय दा जोङो नै तामिल गामिनि लामाजों फैगासिनो आरोना, हाइवे। दा जों ओरैजाय गिदिंबोफिननानै ओमफ्राय सिद्धानो जोंनि कल'निखै जों दा थांगासिनो दङ आरोना। ओमफ्राय नैबे एसे कल'निनि सिगाङाव आरोना फैनानै बिदि मार्केट मोनो। मार्केट माने मा होनना बुङोथाय बिदिखौ मा होनना बुङोलाय, सेन्टार मोनो आरोना। जोंनाथ' जेनेबा सेन्टार होननानैसो बुङो नालाय बिदिखौ, सेन्टार मोनो आरोना। ओमफ्राय दा जोङो थांगासिनो आरो। लोगोफोर जों नै दा तामिल गामियावबो बेरायनानै जोङो दा कल'निखै फैफिनगासिनो। ओमफ्रायो आङो बेखिनियावनो भिडिअखौ दिनै फोजोबनो सानबाय। ओमफ्रायो नोंथांमोना जोंनि CISF कल'निखौ नायनानै माबायदि नुखो? ओमफ्राय जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला आं भिडिअखौ लाइक शेयार खालाम, आरो बेजों लोगोसे कमेन्ट खालामनो दाबाव। आरो मोनसे खोथा, जुदि नोंथाङा आंनि भिडिअखौ फार्स्ट टाइम एबा गोदान नायदोंब्ला आंनि चेनेलखौ लाइक खालाम, शेयार खालाम, आरो बेजों लोगोसे साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौ थुनो दाबाव। आरोबाव मोनसे खोथाबाव आरोना, जाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदों बिसोरखौ आंनि